गोजोन्थों लोगोफोर दा दिनैनि भिडिअआ जाबाय माने नैबावहाय दिनै बैसोमुथियारि माबा प्रग्राम जादों दा बेनि थाखायनो जोंनि बे बिसिडिसिआव सबाइजार बिसिडिसि बियो आं खोन्थाहरबाय दा बे सबाइजार बिसिडिसिआव सबाइजार बिसिडिसि फोरमायफैदों आरोखि खोन्थाफैदों बोरै खालामनांगौ दा सिङावहाय मण्डलमोनबो दङ मण्डल फैनानै बुंफैदों बयनोबो खोन्थाफैदों हानि सोमोन्दैयै दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय हानि सोमोन्दै मा मा बुंफैदों आरो माबोरै खालामनांगौ माबोरै मावनांगौ बेनि सोमोन्दै फोरमायफैदों मण्डलजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरिनि मानसिफोर दङ दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय बे आंनि भिडिअनि थ्रुयै बियो दा सबाइजार बिसिडिसि बियो आं खोन्थाहरबाय नायलांनो हागोन दा सबाइजार बिसिडिसिआव जागासिनो दङ नोंथांमोना नायलांनो हागोन होमबा लोगोफोर भिडिअखौ नायलांदो हानि लेखा बायदिसिनाफोरखौ अनलाइनजों मावलांनो हागोन होननानै फोरमायफैदों रायजो राजाफोरनि सिगाङाव दा बेखायनो आङो रायजो राजाफोरनो मिथिहोनो थाखाय बे भिडिअखौ खालामनाय जाबाय जाहाथे रायजो राजाफ्रा नायनानै जाहाथे बानायनो रोंनाय बायदि जोंना सारमोनहा कम्पिउटाराव नायनानै फोरोंगासिनो दङ माबोरै खालामनांगौ माबोरै खालामनो नाङा दा बेखायनो आं भिडिअ लाबोबाय जाहाथे नोंथांमोना नायनानै मा मा खालामनांगौ हानि दारै मा मा खामानि मावनांगौ अनलाइनाव माबोरै मावजायो बेबायदिखौ फोरमायफैदों दा नायलांबानो जाबाय नायलांबानो बुजिगोन हानि नामजारि लेखानि थाखाय हानि आइडि खालामनो थाखाय माबायदि खालामनांगौ अनलाइनाव नोंथांमोना नायलांबानो बुजिसिगोन दा आङो आंनि बुंनायखौ बेयावनो दोनथ'नोसै जायखिजाया नोंथांमोना नायलांनानै बुजिदो आरो सोरबा सोरबा बानायनांगौ दङब्ला नैबे सारमोन फोरोंनाय बायदि सिस्टेमै बानायलांनो हागोन होननानै फोरमायदों सारमोना दा बेखौनो नायनानै लाबानो जाबाय आरोखि তাৰপিছত আছে আই এম ৰেজিষ্টাৰ্ড আণ্ডাৰ পিএম কিষাণ মানে পিএম কিষাণ আমাৰ তাৰপিছত আমাৰ লেণ্ড ডিটেইলছটো আহি যাব সাৰ্কেল আমি কোনটো সাৰ্কেলত আছো চেৰাঙৰ ভিতৰত আমাৰ তিনিটা সাৰ্কেল আছে সিডলি একটা চাৰিলেছা এইখিনি মাটি আছে এতিয়া আমি সেলেক্ট ট্ৰান্সফাৰ টাইম ইয়াত ক্লিক কৰি দিব বেছিভাগে অসমীয়াতে লিখা আহিব দেই অসমীয়াটো ভালকৈ চিনি পাব লাগিব ইয়াত আছে উদ্ধভদ্ৰে ৱাৰী সূত্ৰে আৰু উত্তৰাধিকাৰী সূত্ৰে তো আমি বাকৰ পৰা যেহেতু মোৰ নামলৈ লৈ আহিব বিচাৰিছো তেতিয়াহ'লে আমাৰ উদ্ধভদ্ৰে এইটো আমি সেলেক্ট কৰি ল'ব লাগিব এইটো গোটাইখিনি সেলেক্ট হোৱাৰ পিছত চাই ল'ব তলত আছে নেক্সট এটা হ'ল লক্ষীৰাজ বড়ো এই পূজাৰী বড়োৰ মাটি হয় 3 নম্বৰ এইটো পূজাৰী বড়োটো আমি সেলেক্ট কৰি দিলো তাৰ পিছত ইয়াৰ হিজ নেম ইন দা কারেন্ট মানে যে 3 নম্বৰ ইয়াৰ নামটো অলৰেডি এইটো 3 নম্বৰ ডাকত দেখা পাই আছে নাকি বুলি কৈছে মানে আছে যদিহে নাই যদিহে আছে পিএস দিব লাগিব যদি নাই ধৰি লওক নাই নতুনকে ভৰা হয় চাৰি হয় তাৰপিছত গাৰ্জেন নেমো আমি ইংলিছত ভৰাব এছামিছতো ভৰাব লাগিব ইংলিছতো ভৰাব লাগিব ধৰি লওক মই এটা নাম ভৰাই দি আছো माखासे एसामिसनि आखरफोरा स्क्रिनाव नुजाखागोन दा नोङो बेवहाय बबे आखरा गोग्लैयो रमेश बसुमतारियाव मा मा आखरा गोग्लैयो जों बेखौ नायै सेलेक्ट खालामनो हागोन जुदि गाव हारसिङै व्यक्ति मावनायाव एसे उसुबिदाबा सोरबा एसामिसफोर लाफानानै मावनो हायो या रमेश बसुमतारि टाइप खालामबाय आङो एसामिसावबो खालामबाय इंलिसावबो खालामबाय दानिया बियो हौवा ना हिनजाव जोङो
हमनानै ला बेयो हौवा मेल दानिया बिफानि नाम गार्जेननि नाम थ' फुजाराव बर' एड्रेस गामिया सुबाइजार पिन कोड पिन नाम्बारखौ होनांगोन पिन नाम्बारखौ होबाय आङो 783394 बेनिफ्राय गाहायाव दङ गासिबो खनसे नायखांदो जादोंना जायाखै भाग्येशआल' नाबिला टाइप कराथ' बेसिकलि हौवा जायखौ लिगेल हियार होनदोंमोन आं दहाय लिगेल हियार बेखौ आपल'ड क्लिक खालामजोबगोन डकुमेन्ट्स आपल'ड खालामखांनायनि उनाव जोङो नेक्स्ट मोनगोन